Hi guys, good morning from home. Gobaw समनि उनाव दिनै आं ब्लग भिडिअ लादों. दिनै समबार बाराय आरो लोगोसे दिनै फेब्रुवारिनि 15 तारिख बा 15 दिनै मोनसे स्पेशल दिन बयनिबो थाखाय जों बयबो फालियो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा. बे जाबाय दिनै शिवरात्रि फुजा. ओके स' शिवरात्रि फुजाखौ जोंहा न'आवबो दिनै अर्गानाइज खालामनो आखायाव लादों नङा होमबा लोगोफोर माने आं नोंथांमोननो फोरमायहरबाय माने बे समाव आङो दायो नै साहा फुदुंगासिनो लोंनो थाखाय फुङाव खामानिखौ मावोबाथाय साहा लोंखांनायनि उनावसो मावनांगौ माने साहाखौ लोंग्रोना लानांगौ आरोना माने मोनसे ब्रेकफास्ट रखम नालाय स' बेनि उनावसो जिखिनि हेल्प होनो हायो हेल्प होनोसै आंनि फारसेनिफ्राय. ओके अल राइट गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय धामाका जागोन. स' आंनि चेनेला रिमनेटाइज जाफिनबाय गोदान मोजां ब्लग फैबाय थागोन आंनि चेनेलाव नाथाय ब्लग्सखौ एसेबांबो लानो हानाय नङा दिनै मानोना बिजि जाबाथाय मानसिया ब्लग भिडिअ लानो हानाय नङा. स' बेनिखायनो जिखिनि हायो आङो होगोन. अके स' गाइस नैबे जाबाय जोंनि गामिनि बा सामुफुरि गामिनि रायजोनि बे थान स' जोंहानि न' खाथियावनो बेनिखायनो आं बेखौ एसे नायफैबाय दिन्थिफैबाय. स' प्रिपारेसनखौ माबायदि माने फुं जानानैसो मावदों आरो खामानिफोरखौ. अके गामिनि मन्दिरनिफ्राय फैनानै आं डाइरेक्ट न'आव एन्ट्रि खालामबाय. स' न'आव जोंहाबो जागायबायमोन आं जागायनायावसो भिडिअ स्टार्ट खालामखादों. स' नैबे जाबाय जोंनि गामि खाथिनिनो आथियाबारि गामिनि मोनसे नाम हमग्रा एसामिसफोरनिया नाम हमग्रा होनो नाम हमग्रा हानजा बिथांमोननि टिम. स' बिथांमोननि गामिनिफ्राय हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंहानि न'आव नाम हमनो थाखाय. शिब फुजा होनायाव जोंहा नाम लाबोदों आरो माने एसामिस बर' जोंनिया कम्बाइन माने मिलायलायनानै थायो. स' बर'बो एसामिसबो माने मिक्स आरो जोंनिया. स' बिदिनो स' गाइस बेनिफ्राय फुजा जोबखां हारिखां जों गेरेमसाजों आंजों रुपुय फारसे रौना होलांगासिनो माने दान्दिसे सम बेरायनो थाखाय बा रिफ्रेशमेन्ट मोननो थाखाय बेरायलांगासिनो आरो जों गेरेमसाजों आंजों लोगो मोनोब्लाथाय ओरैबायदि खुसि जायो. मानो होननानै बुङोब्लाथाय जों क्लास 8निफ्राय दिनैसिम लोगो जानानै दङ. अके बबेनिबा गथ' हमनानै लाखिजादों नै बेवहाय जों दायो बिथांखौ लांनो फैदों. ओइ बाबु अबेनि नोंलाय अबेनि है बन्द' खालामबाय दे. गुड इभिनिं गाइस जों दा रुपुय बाजाराव बेरायबाय दं. नै मुकेश हाय होन खेबसे आंनि ब्लगाव. लाइभ नङा लाइभ जायो आंना इदि खारो लाइभ नङा दे गाइस लाइभ होनना फाहामदो बिथाङा भिडिअसो. ओमफ्राय नोंथांमोना आंनि गस्लाखौ इगनर खालामबानो जाबाय. नै बेसेबा उसुबिदा नुबाय आंबो बोरै गानफ्लांबोखो गेरेमसायाबो एसे आथुरि लेंहरना होबाय नालाय जोंनि रुपुहि बाजार लकेल. नै गेरेमसाया खालि मबाइलाव बेस्थ' थायो गार्लफ्रेन्डजों. नै नाय আমার ব্যস্ত আসলা বাজার खालामनांदों होननानै खिथाहरदों बिथाङा. नै आर बेस्थ'. अके बे जाबाय रुपुय बाजार दे गाइस. बरिया गासिबो मा जखानि फन पे मारि साला फैसा गैया साला गय जानो फैदों एसे आं फन हरगोन नोंनो दा दसे थानानै फन हर दे फन हरगोन आं दसे थाना दे एबार टक्ल' मा खबर नोंखौ जोबोर समायना नुदों दे टक्ल' हेमसाट हेमसाट
햄삿. 어이 오 서이포. 햄사롯. 햄삿. 햄삿. 아침에 태양 기디 타면데 타바기는 타바 살래. 이거 이만치거네 이만치게. 도상 그려. 이만치. 이만치 니케네. 네. 햄삿. 빨리 햄삿. 헤이. 토피 간네 데 토피. 네, 토피 간대. 저거 소마이 난데 नोंथांखौ. 토피 간니. 토피 गरम गोजाङो ना. 자, 토피 간बायले. नुवाखै. नुबाय. 토피. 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 네. 네. 됐어. 자, 이제 바이바이. Bông ạ. Ý. Ngoài này mà là gì kìa. Mà thế gì? Sorry. Mà lấy 뭔지. 마 태우면 타게. 마 태우. 세르몬지 한남그라. 이거 샤샤 NCC야. 이거 캄다면. NCC야. 시봉?